আমি আজি কি মণিপুরত মরা মানুষখিনি বিজেপি সরকারে মারিছে নেকি? বিজেপি সরকারের দিনত হৈ আছে, সরকার চলাইছে তেওঁলোকে। আপুনি কোৱাটো এতিয়া বিজেপিয়ে তাৰ মানে মণিপুরত মানুহ হত্যা কৰিছে, ইমান মানুহ মাৰিছে যে নাই এজিপি আপুনি এটা লাইনত কথা কব, আপুনি সরকার চলাই আছে, আপুনি এতিয়া জঙ্গলত থকা নাই। खुलुमबाय रायजोफोर, गिबियाव बिथांखिब्ल इउट्यूब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो गोजोननाय बावहरनाय जाबाय। स' रायजोफोर, आङो नुनो मोनदों ससियेल मिडियायावहाय आं भिडिअ हगारनायावहाय माखासे मानसिया गोबां मानसियानो आंखौ सापर्ट खालामो, नाथाय एसेल' मानसिफ्रा आंखौहाय सिगियोबो आरो कमेन्टबो गाज्रि होयो। जायफोरनि गोसोआ गाज्रि बिसोरबायदियानो बेफोरबायदि खालामो होननानै आं सानखायो। नाथाय आं जाखिनि भिडिअ हगारो बे भिडिअआ गासैबो आङो ससियेल मिडियायाव जाखिनि मोनदों बेखौ लानानैनो भिडिअ हगारो, आंनि गोसोनि साननायफोरखौ नोंसोरजों फोरमायज्लायनानै होयो, जाहाथे जोंनि बर'आ फैबाय थानायनि समावहाय मोजांनिफ्राय मोजांसिन जालाङो, बेखौसो आं साननो रायजोखौ। दिनैबो आङो नैबे भिडिअखौ लानानै फैनाय जादों दिलीप शइकिया। नोंथांमोना बयबो मिथिखाबाय दिलीप शइकियाया मा बुंदों। दा दिलीप शइकियानि बुंनाय मथेब्ला जोंनि बर' हारिनि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक जाय आयेनखौहाय ब्रिटिश सासननि समावनो भारत सरकारनोहाय खानानै होलांखादों, दा बे आयेनखौहाय दिलीप शइकियाया सिफायनानैहाय गोदान आयेन बानायनो नागिरदों। नंगौ, आंखौहाय सानै साफासेया कमेन्ट होदों दिलीप शइकियाखौहाय इउपिपिएलआनो देरहाहोदों, इउपिपिएलनिसो होननानै बुंदों। आं गनायो इउपिपिएल पार्टी आरो बर' हारियानो उदालगुरि जिल्लानिफ्राय दिलीप शइकियाखौहाय देरहाहोदों, आं गनायो। नाथाय इउपिपिएल पार्टीनि साननाया बे नङाखि दिलीप शइकिया बर' हारिनि सायावहाय गाज्रि नोजोर नायथों। नाथाय दिलीप शइकिया बायदि सासे सुबुङा दिनैनि समावहाय नब कुमार शरनियानिबो बांसिन गाज्रिसिन बाथ्रा बुंनाय जोङो खोनानो मोनबाय रायजोफोर। दा बेखायनो दिलीप शइकियाखौ फेजेननांगौआ नों आरो आंनि आखायावसै। रायजोआ जुदि सापर्ट खालामाब्ला रावबो दैदेनगिरिया लिडार जाया। बेनिखायनो नोंथांमोनाबो सिन्था खालामदो दिलीप शइकिया बायदि सासे बिजेपि पार्टीखौहाय मा खालामनांगौ। दा बेनि बाथ्राखौहाय सासे बर'निनो बयनिफ्रायबो देरसिन लेजिस्लेटिभ एसेम्ब्लिनि मासिगिरि बिश्वजित दैमारि सारा सिरियास लायाखै। सारा बुंनाय मथेब्ला दिलीप शइकियाया बुंफ्लांदोंसो। मारै बुंफ्लांनो हागौ? सासे हादरनि एमपि जादलायनानै माब्रै बुंफ्लांनो हागौ? गोसो सिङाव साननानै दंखायो। ओरैनो नोंथांमोना सिन्था खालामखा, फारौ जाग्रा लङि गानग्राफ्रा जोंनि बर' हारिखौहाय माब्लाबो मोजां मोना। सायावल' मोजां मोनो, सिङाव मोजां मोना। सिन्था खालामखा रायजो राजा नोंथांमोन। बेखायनो दिलीप शइकिया बायदिखौहाय जों मानो सापर्ट खालामनो आरो नेशनेल पार्टीखौ जों मानो सापर्ट खालामनो? सिगांबो इउपिपिएलआ गाव हारसिंनो सरकार दानो हायियावसो एलायन्सआव थादों। बिपिएफजों एलायन्स जागौमोन, बिपिएफजों गोरोबलायनानै सरकार दागौमोन। हाग्रामा महिलारिसार बायदि सासे गाद्रि लुबैसुलानि थाखायनो बेफोरबायदि थासारिया बर' हारिनि गेजेरावहाय सोमजिनाय जोङो नुनो मोनदों। जों बेबायदि जाथायखौ नुनायबो नङामोन आरो बेफोरबायदिबो जानाय नङामोन रायजोफोर। सासे दैदेनगिरिया गावनि गाद्रिखौहाय लाखिबाय थानो गोसो जानायनि खारनावनो बर' हारिनि गेजेरावहाय दिनैहाय बेफोरबायदि बेले बेजे आरो बेफोरबायदि आयेन सिफायनानै होनो नागिरस्लायनाय जोङो नुनो मोनदों दे रायजो। दिनैबो जों खोनागासिनो दङ बिपिएफनि चिफ हाग्रामा महिलारिसारा सिगां बुंबाय बियो खौसेनि बाथ्रा। सेकेन्डआव नुबाय जोङो बिजाथि फसंनाय। थार्डआव जोङो नुबाय दाना इउपिपिएल बिपिएफखौ सिफायगोन। मा बाथ्रा जाखो? इउपिपिएल बिपिएफ सिफायनानैहाय सरकार सिफायनानैहाय गोदान सरकार दागोन। यानिखि बिपिएफ पार्टीया जेनगोना रोखाखा। बिथांमोना हाखाला, बेखौहाय जों रोखा नुखाबाय। दा हाग्रामा महिलारिसारा गावसो खौसेनि बाथ्रा बुंदों। यानिखि एबसुआ खौसेनि बाथ्रा बुंनायखाय हाग्रामा महिलारिसारा खर' देरदों। नाथाय इउपिपिएल पार्टीया आबसुनि बुंनाय बाथ्राखौ खोनासंनानैसो थादों। हाग्रामा महिलारिसाजों सोर दंबावो? रावबो इन्टेलिजेन्ट नलेज गोनां मानसि गैया। गासैबो सापर्टार्सफ्राथ' ओरैनो आल्टु फाल्टु फैसा लानानै हाबग्रासो। आं खोनानो मोनदों
बावैसो सम सिगां जे अन्थाइबारियावहाय जयनिं हाबाफारि जादों बिपिएफ पार्टिनि बिपिएफजों बिपिएफ दै सासेयाव 5,000 होदों होननानैबो आं खोनानो मोनदों रायजो दा बेबायदि फैसा होनानैसो बिपिएफ पार्टिया जयनिं हाबाफारि लागासिनो दं मोजां मानसिया बिपिएफखौ सापर्ट खालामाखै दिनैनि समाव गासैबो साननो गोरों मानसिया बिपिएफखौ सापर्ट खालामाखै हाग्रामा महिलारि सारा गावनि धोन सम्पति आरो हाग्रामा महिलारि सारजों थाफानाय जायफ्रा मावथिफोर बिसोरो गावनि साहा बागानफोरखौहाय सेभ खालामनो थाखायसो इलेक्सन गेलेदों हारिखौहाय फोथांना लाखिनो थाखाय इलेक्सन गेलेयाखै दानिया रायजोफोर जों नैबे सावगारिनि सायावहाय सावरायनोसै दे बेयो जाहैबाय जोंनि बर' हारिनि गेजेरावहाय दान्थे बिदान्थे जाद्रायनाय माखासे सावगारि पृथ्वीराज नारायण देब मेस दुर्गादास बर' रन्जित बसुमतारी बे साथाम दैदेनगिरिफोरनि सायाव आं फंनैसो बाथ्रा बुंगोन गिबियाव आङो पृथ्वीराज नारायण देब मेसखौहाय बुंगोन रायजोफोर पृथ्वीराज नारायण देब मेसआ सोर बर'नि थाखाय बेबायदि बाथ्रा बुंनो सोर बेलाय कने হয় পৃথিবীরাজ নারায়ণ দেব মেস কনে হয় আমার বড়র মাজর এলাকা কথা কোয়াটো আমার বড়র কারণে বিচার করাটো কোন হয় পৃথিবীরাজ নারায়ণ দেব মেস ছাগলী মুখত নিচিনা পেকেট পেকেট কথা কৰা এটু বাদ দে কি পৃথিবীরাজ নারায়ণ দেব মেসা আমার বড় মাজত আহি ফালে সংগ্রাম কৰিছিল নাকি আমার বড়র লগৰ আহি ফালে পৃথিবীরাজ নারায়ণ দেব মেস কিবা হাঙ্গার স্ট্রাইক কৰিছিল নাকি আমার বড়র সমস্যা পৃথিবীরাজ নারায়ণ দেব মেস কেতিয়াবা ভাল কৰি দিছে নাকি তেনেকা মানুহে যদি আমার বড়র মাজৰ লিডার হয় তেতিয়া আমার বড় মানুহ সকলো ধ্বংস হৈ যাব এই কারণে মই কৈছে পৃথিবীরাজ নারায়ণ দেব মেস আপনি নিজে জানে 17 বছৰত কি হৈছে কি হোৱা নাই আৰু এই হোৱাটো কি কারণে হৈছে এইটোই আপনি নিজে জানে তথাপি আপনি কি কারণে এনেকা কথা কৈছে আপনি ইউপিপিএল আৰু এনডিপি ভাল নাপায় আৰু বড় মানুহে ভাল নাপায় এই কারণে আপনি সোশ্যাল মিডিয়াত আহি পালে ছাগলী মুখত নিচিনা কিবা পেকেট পেকেট কথা কৈ আছে আপনার যিমানে কিবা হিসাব কিতাব কৰিছে নহয় এইটো মই পদক্ষেপ লৈছে তাকি মই ৰিজাল্টৰ পিছত আপনার এইটো হিসাব কিতাবটো ওলাই দিবার পাৰে মনত ৰাখিবা মিथिबायदा रायजोफोर पृथ्वीराज नारायण देब मेस निजे हिसाब किताब बेखौ आङो लानाय जाबाय रिजाल्टनि उनावसो आं हगारनाय जागोन बे समाव जों सावरायगोन दुर्गादास बर' सारनि सायावहाय दुर्गादास बर' सार नोंथाङा एनडिपि आबसुखौहाय आसि दिन्थिनानै होनायनि सिगां नोंसोर गावसोरनो लाजिनो सोलोंदों नोंसिनि खारनावनो एनडिपि जोनोम जादों नोंसोर खामानि मावनो रोङिनि खारनावनो एनडिपिफ्रा आरोबाव आखायाव अस्त्र लानो गोनां जादों नोंसोर जुदि हारिनि थाखाय मोजाङै खामानि मावनो आगान सुरनायमोनब्ला एनडिपिआ मानो ओंखारफिननायथ' नङामोन आरो मोनसे बाथ्राया रोखा रायजोफोर बिपिएफनि सरकार सालायनाय समावहाय एनडिपि गैयामोनब्ला बर' हारिनि गेजेरावहाय दावराव दावसिजों लोगोसे बर' हारिया जोबस्रांनायनि लामायाव फैबायमोन बे बिटिसि एकर्ड नंगौना नङा बिटिसि एकर्ड जासेयावबो बर' हारिया गुबुन हारिफोरजोंहाय दाउ अमाफोर बायदि फोजोबस्रांनायनि लामायाव फैबायमोन नाथाय दुर्गादास बर' बायदि सासे दैदेनगिरिया दिनैनि समावहाय एनडिपि आरो आबसुखौहाय बदनाम खालामनाया बेसेबां लाजिंसिं आं बे भिडिअखौ लाबोआ सानदोंमोन बिनि सोमोन्दै आं बाथ्रा बुंनो सानदोंमोन नाथाय जाय जाथायखौ नुबोखादों बेनि सायावनो बेफोरबायदि नंखाय बाथ्रा बुंनायनि खारनाव आं बे भिडिअखौ लानानै फैनाय जादों रायजोफोर दिनै बेयावहाय गासैबो एनडिपिखौहाय नारसिनदों दुर्गादास बर' पृथ्वीराज नारायण देब मेस एनडिपिखौ नारसिनदों एनडिपि गैयालासे बर' हारिया जोबस्रांबायमोन बेखौ नोंथांमोना बयबो मिथिगौना बेलटिफ्रा बर' हारिखौहाय रैखा खालामना लाखिनो हादों नामा हाग्रामा महिलारि सारनि 2003 मायथाइनि एकर्ड जानायनि उनावहाय बर' हारिनि गेजेरावहाय जेसेबांनाखि घटना जादों बेखौ हाग्रामा महिलारि सारा मानो कन्ट्रल खालामनो हायाखै जुदि हारिनि थाखाय मोजां खामानि मावनो सेस्था खालामदोंमोनब्ला आबसुआ मानो सोमावसारनोमोन आबसुआबो सोमावसारनाय नङामोन एनडिपिआबो जोनोम जाफिननाय नङामोन
हाग्रामा महिलारि सारा जेसेबां दिनसिम बर'नि गेजेराव थांनानै थागोन असान्थिया एसेबां दिनसिम सोलिबाय थागोन रायजोफोर आरो खौसेयाबो बेसेबां दिनसिम जाया आं सिद्दा खोथा बुंखायो इउपिपिएलआ इउपिपिएलैनो गेलेला बिपिएफआ बिपिएफै गेलेला बेयावहाय खुनु गोनो गोथो गैया बिपिएफ पार्टिया जेननायनि लामायावखा आरो बिसोरो 100% देरहाखाया बेयो रोखाखा रायजोफोर जोबनायाव रायजोफोर आं रनजित बसुमतारी सारनि सायाव फंनैसो बाथ्रा बुंनो सानबाय रनजित बसुमतारी सारा दिलीप सयकियानि सायावहाय डाइरेक्ट नोजोर होनानै बुंदों आरो गोविंद चंद्र साराबो दिलीप सयकियानि बाथ्राखौ खोनानानैहाय डाइरेक्टलि थांखिनानैहाय बर' रायजो राजाफोरखौहाय रैखाथाय होदों नोंगौ जोङो काउन्सिल दाबियाखै बिटिआर दाबियाखै बिएससि दाबियाखै जोङो सेपारेट स्टेटसो दाबिदों सेपारेट स्टेटखौहाय आसाम गभर्नमेन्टआ क्रिएट खालामनानै हो अब्लानो जों स्रि स्राय रायजो जानानै थागोन ना मा बुङो अब्ला रायजो राजा नोंथांमोन सापर्ट खालाम इउपिपिएलखौ सानसे नङा सानसे सेपारेट स्टेटआबो क्रिएट जानो हागौ दिनै रनजित बसुमतारी सारनि बुंनाय रावखौहाय नोंथांमोना खोनाखाबाय जानांगौ आं बेवहाय भिडिअखौ लाबाखै दे बेवहाय आङो मात्र सारनि फट'खौल' होनाय जादों जों बड'लेण्डसो दाबिदोंमोन सेपारेट स्टेटसो दाबिदोंमोन नाथाय बेबायदि खौसे गैयैनि थाखायनो दासिमबो सेपारेट स्टेटआ गोमानानै थागासिनो दङ फैबाय थानाय समाव जाहाथे मेलेमनि दावहाजोंहाय जोङो सेपारेट स्टेटखौ लाबोनो हायो बेखौसो जों सेस्था खालामनांगोन नाथाय बिपिएफ बायदि सिफ हाग्रामा महिलारि सारनि साननाय मथेब्ला सेपारेट स्टेटआ 100 बोसोरनि उनावबो फैया सिन्था खालाम रायजो राजाफोर अब्ला गोजोन्थों जायफ्रा आंनि भिडिअखौ जोबजासिम नायबाय बर' हारि जै जाथों जै बर' हारिनि